हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों साननैसो सिगांनिफ्रायनो फैनो गोनां, नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थानाय रोदा मुंनि अफिसियेल आबुं बड' मिउजिक भिडिअआ बावैसो आबुङै हगारजाबाय। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों फावखुंगुर swrang नार्जारी, बिबेक गयारी आरो फावखुंग्रि प्रीति नार्जारी बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां नील आनकिस बिथांहा। लाइरिक्सखौ होदों सोमखोर दैमारी, फ्लुइटखौ दामदों सुनील बिथांहा, मिउजिकखौ होदों हिर'नाया बिथांहा। बे मिउजिक भिडिअआवनो कनसेप्ट डाइरेक्सन खालामदों बिग्राय बसुमतारी बिथांहा। बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों लोगोफोर बिउटि एबा निकि नार्जारी। प्रडाक्सन मेनेजारानो जादों मानबलाबलि ब्रह्म। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ जायफोर नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै दंमोन, नोंथांमोनहा बयबो बिएन प्रडाक्सन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।